हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि सनजित गयारी यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर दायो जोङो नै आदानि गय बारियाव बेरायफैदोंमोन आरोना। नोंथांमोनाथ' मिथिखायो बे साननैसो आङो आदा सनजयजोंनो सानफ्रामबो ब्लग बानायगासिनो लोगोफोर। नै लोगोफोर आदा सनजयआ मा बुंनो सानो नोंथाङा आंनि यूट्यूब चैनलाव सोमोन्दै? साबस्क्राइब खालामना हो सनजित गयारिनि यूट्यूब चैनलखौ। लोगोफोर नोंथांमोना माथो रावबो आंनि यूट्यूब चैनलखौ साबस्क्राइब खालामथारा। लोगोफोर बेसे हायो आंनि यूट्यूब चैनलखौ साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामदो, जाहाथे बे आंनि सनजित गयारी यूट्यूब चैनलाव आङो नोंथांमोननि थाखाय मोजां मोजां ब्लग लानानै फैगोन। बेनि थाखायनो आं आसा खालामो नोंथांमोना थाबैनो आंनि बे सनजित गयारी यूट्यूब चैनलखौ सापर्ट खालामनानै 1K साबस्क्राइब खालामना होगोन। लोगोसे लोगोफोर मोनसे रिक्वेस्टबाव जोंनि आदा जाहानजों मोनसे गियान एफा यूट्यूब चैनल दङ। नोंथांमोननो आङो बे डिसक्रिपसनाव होनाय जादों, नोंथांमोना डिसक्रिपसनखौ चेक खालामबानो जाबाय लोगोफोर। बेहाय माने आङो लिंक होना दोनदों गियान एफानि यूट्यूब चैनल लिंकखौ। नोंथांमोना बेहाय थांनानै बे गियान एफा यूट्यूब चैनलखौ सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। थेंक इउ लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय।